Berbujisu nang lempo संसारनि सोरां होयोनो जिवा सोरां होयोनो मुलुगा berbujisu nang lempo संसारनि सोरां होयोनो जिवा सोरां होयोनो मुलुगा गाना गोदान आरोना बेयो फैगासिनो दं बसकाव एनएलसि चेनेलाव नैबेनियाव नुनो मोनगोन नै थाबैनो जोंना सभा जाग्रोगोन नालाय भिडिअ एसि बेखौ फोजोबनानै जों आपल'ड होनाय जागोन ना जागोन नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होदो जेब्लानाखि ओंखारगोन जोङो मेंनाय बानायफोरखौ जों गारनानैब्लाबो जोङो शुटिं लागोन जोङो मोनसे गस्पेल एलबाम मोजां लाबोगोन नोंसोरनि थाखाय नोंसोरो जोंखौ अनसायदो आरोखि अननानै बयबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो